फारसेथिं बर' बिजोङाव फरा बिजाब थोस्लाबै जानायाव एबसुनि रागा हादरसायाव सोलोंथाइ बोसोर जागायनायनि दान मोनसे बारलांनायनि उनावबो बर' बिजोङाव फरा बिजाब थोस्लाबै जानाया फरायसाफोरनि संबिजिरारि मोनथायनिफ्राय नेवसिनायनि गोथौ अजद एबसुनि क'क्राझारनि एबसुनि बड'फ हाउसआव दिनै खौरां मेल हांख्रायनानै एबसुनि मिरु आफादगिरि खोरोमदाव वारिया आसाम सरकार आरो आसाम फरायसालि सोलोंथाइ बर्डखौ थाबैनो बर' बिजोंनि फरा बिजाबनि आंखाल एबा थोस्लाबैनि जेंना सुस्रांना होनो दाबि फोरमायदों आरो एबसुआ सरकार आरो बिफानखौ 10 साननि समसिमा हमनानै होबाय नङाब्ला गोजौ बिजिरसालियाव लिरनाय आरज गथायनो गोनां जागोन होननानैबो हुमखि होयो। आसाम सरकार आरो समग्र शिक्षा अभियान सर्व शिक्षा अभियाननि हादरसायारि बिथोनगिरिखौ 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम फरायसाफोरनि थाखाय जागायनाय बर' दखना इउनिफर्म जायगायाव दिहुननाय एबा जायगायाव दानाय जायगायावनो दाबि दैखांदों आरो लोगोसे गुदि खोलोबनि गासै फरायसाफोरनि थाखाय गोजौ मान थाखोनि कटननि इउनिफर्म जगायनाय आरो थि समाव फरायसाफोरनो बेसेन नाङै बेग फरायनायनि मुवा बेसाद राननाय आरो बर' बिजोङाव फोरोंगिरि लांदां जानानै थानाय मानसिफोरखौ सुफुंनानै थिसनथाइ होनोबो दाबि फोरमायो एबसुआ। दा सोलिफुनाय फरायसालिफ्रा जिहेतु दान मोनसे जालांबाय बिथांमोनहा एकाडेमिक सेसन बादियै क्लास जागायबाय आरो फरायसाफ्रा फरायगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो जोंनियाव जोंनि भारत संबिधानाव जों गुदि मोनथाय हिसाबै फान्डामेन्टेल राइट हिसाबै जोङो बिजाबफोरखौहाय थिग टाइमाव मोननांगौ आरो फरायसाफ्रा दासिमबो नाथाय बिजाबफोरखौ मोनजोबनो हायाखै दा बिनि थाखाय जोङो सानो जे बेबादि किताब एबा बिजाब मोनैनि थाखाय राइट टु एजुकेशना भायलेसन जागासिनो दङ आरो बेखौ लानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो जे गोबां जोङो दा नोंथांमोननो हरगोन कपिखौ माने क श्रेणीनिफ्राय जागायनानै 10 थाखोसिम जोंनियाव माने गुबुन बिजाब फ्राय गासिबो बिजाबखौनो माने खम बेसि माने 1000सेनि बारा सोरबाया 3000नि बारा जेरै माने जोङो नुयो जे जारिमिननि खोथा क्लास माने 9, 8आवबो 10आवबो माने बिसोर बिजाबखौबो माने दिनैनि दिनावहाय माने जोङो नुबाय जे सानखान्थिफ्राबो माने 4377 गाहाम बिजाबानो गैया क्लास 9आव थारमाने जोङो बुजिनो हायो जे बाहाय माने जारिमिनाबो 2945 गैया दा गोबां फरायसाफ्रानो बे बिजाबखौ मोनहैनो हायाखै आरो बेजों लोगोसे क्लास 10आवबो जों नुयो माने समाज बिगियानखौ लानानैबो बाहाय 1922 माने बे बिजाबा दाबो फरायसाफ्रा मोनाखै बड' एमाइल आरो फ्राय गासिबो 1 थाखो क श्रेणीनिफ्राय 10 थाखोसिम गोबां माने बेबादि बिजाबनि रिक्वायरमेन्ट दासिमबो दङ दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन आसाम सरकार आरो आसामनि जे स्कुल बर्ड अफ एजुकेशन बर्ड जे दङ मानगोनां चेयारमेन बिथांनिसिम जों जोंनि लिरबिदांखौ हरगोन आरो बेबादि थाबैनो जोंनि बिजाबखौ मोननो थाखाय जों खावलायगोन आरो बेजों लोगोसे दिनैनि जोङो थांनाय बोसोरावबो जोङो हेंथा खालामबोदों जे इउनिफर्म राननाय इउनिफर्म मोनहोनायनि बेलायाव जोंनि हाई स्कुल स्टैंडार्डनि फरायसाफ्रा सेकेन्डारि स्टेजाव 11, 12आवबो दखना गानो दा बेखौ लानानै गुबुनाबो सोरबा मेख्ला गानगोन ट्रेडिशनेल ड्रेस गानगोन गाव माहारिनि ड्रेस गानो दा बेवहाय जोङो नुदों थांनाय बोसोराव माने पलिस्टारनि दखना बायजोनिफ्राय साप्लाइ